गथ'फोरखौ बिजनेस खालामहैनो मुलुगा फाग्ला जाबाय लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान भिडिअ थ' बिदिबा नायलांदो भिडिअखौ मुलुगा माबायदि जानो हमदों ना फाग्ला जामाबाय ना मुलुगा फाग्ला जामाबाय बिथिंबो बेपार बिथिंबो ड्राग्स बेपार बिथिं देहा बेपार बिथिं दाउहा गावजों गाव बुथारलायनाय फाग्ला जामारबाय मुलुगा जायाखै नामा सानो गैया Oleh Kim Ji Dong, hai ka? Ya menolak mana lakukannya? Dulu ta, raja dari bunda reka. Yang dah hanang lapra. pada hayu Ya kita dari lama. Risa hanang Buah. आलाय हले जोबोर समायदों खिन्थु ना रायजोफोर वाह बरिया खेनाय स्टाइलाबो मिलायसिननाय बा बिसोरजों मोजां मोनदों समायदोंथ' दासो थांना लाहैबावनाय हिनजावनि मोजां आरो उन्दै गथ'फोरखौ बिजनेस खालामहैनो जोंथ' नुखाबाय थादोंना जाथायफ्रा माबायदि जागासिनो जाथायफोरखौ नायनानैबाथ' बे मुलुग संसारा फाग्ला जामारबाय ना गोदाव सोराव जामारबाय मा बुंबावनो बे मुलुग संसारखौ ना जोबोद डेन्जार जालांनो हमबाय आरो ना साबधान गावबा गावनो नङाबा सेस सेटेप रायजो राजा नोंथांमोन बे देहा फानग्राल' नङा गोबां दंबावो हमनो गोनां ना जेरै ड्राग्स गान्जा बेफोरबायदिखौ हमजोबनांगौ नङाबा नों आंनि गथ'फोरा जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरा बेफोराव गफबना थायोब्ला जोंनि हारिया मा जागोन ना गावजों गावनो दानला सुलासो जास्रागोन बोरैबा ना बे निसा बुस्थु लानानै खर'आथ' थिग जानाय नङाना बेखायनो गासैखौबो रायजोफ्रा खौसे जा आरो बेफोरखौ हमनानै फोजोबनो नाजा ना जायफ्रा बाहायग्रा बिसोरखौथ' हमना मोनहागोन बिनिख्रुइ आरो बाहायग्राखौथ' जों हमना मोनहाब्लाबो साजा होनो हागोन र' साजा मोनब्लाबो बिसोरो थानो हायाब्लानो नामायफिनगोन बेनिखायनो जाया बिसोरनो साप्लाय खालामग्रा बे मेन मानसिफोरखौनो हमजोबनांगौ जेरै दायो देहा फालांगिनि साप्लायारफोरखौ हमना मोननानै गासैखौबो समाज बेरेखा खामानिखौ जों फोजोबनांगोन रायजो राजा नोंथांमोन हमजोबनांगोन नागारथारनो मोननाय नङा बयबो खौसे जा आरो बेफोरखौ जयैनो हमनानै फोजोब थ' दानि जौगाफुनाय फंबाय बिनानाव नोंथांमोन बयनिसिम आंनिफ्राय गुरै खावलायनाय नोंथांमोना जुदि ना बेफोरबायदि गाज्रि निसाफोरनिफ्राय गोजानाव थाथार आरो बेफोरबो गोजानाव थानो लुगैब्ला नोंसोर गेलेनाय बिथिङाव गोसो हो बक्सिं क्रिकेट फुटबल बेफोराव गोसो होब्लानो नोंसोरो गोजोननाया नोंसिनियाव बांसिन फैगोन आरोना आरो बै मोनसे नाग्रान फानग्रा बेपारनि दुखानदारफोरखौ साप्लाय होग्राफोरनि लिस्टखौ बनायखाबायनो दा बिसोरखौ नागिरनायसो जासिगोन आरोना एबारनिफ्राय नोजोर होनायसो जासिगोन दा सोलायनो रोंबालाय मोजांसै गगोन गावसोरनो गाव गोसो सोलायनो रोंबा मोजांथिं गिदिंफिननो रोंबाला नङाबाथाय बिगुर जिखाबाय एबाराव बा हले ना बिदिबा रायजोफोर सासेखौबो गारनाङा गाज्रि खामानि मावग्राफोरखौ हमनांगौ आरो साजा होनांगौ ना आंनि न'खरनियानो जा नोंनि न'खरनियानो जा गासिबो साजा मोननांगोन जायफ्रा गाज्रि खामानि मावदों थ' दा रायजो राजाफोरानो जोंनि गेजेराव जि जेंनाफोर गाज्रिफोरा नुजागासिनो बेखौ जों खौसेयैनो रायजो राजाफोरा फोजोबना लानो रोंनांगोन नंगौ जों रायजो राजाफ्रा ज' जानानै मावना लानो रोङाबा बेयो नों आंनि गेजेरावनो मोनसे गाज्रि हुदा बादि ना होबथानो हायै अबस्थायाव फैनो हागौ आरो उनफोराव बेखायनो जों बयबो रायजो राजा नोंथांमोन खौसे जानानै बेफोरखौ नुयोब्ला ना जों खौसे जानानै होबथानांगोन आरो जों हारिखौ रैखा खालामनो थाखाय गावनि न'खरफोरखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय बेफोराव हेफाजाब होलायनांगोन आरोना थ' गावनि गथ' गथायफोरखौ मोजाङै नोजोर होदो आरो
गावनि बिफं बिनानावफोरखौ नोजोर होदो होमबानानो जों मोजां बाथ्रा बोसोनफोरखौ होनानै जों बिथांमोनखौ बेफोरबो होबथानो नाजानांगोन बिसोरखौ जों फरायनाय गेलेनायाव गोसो गोनां खालामनानै होनो नांगोन स' जों बेफोरबायदि खामानिखौ जों जोंनि गेजेराव मावलांनांगोन आरोना थ' दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो फोजोबनोसै अननानै खाथियाव थानाय साबस्क्राइब बाटन आरो बेल बटनखौ थुना हो अलाव जाहाथे जों भिडिअआ नोंथांमोना आं होब्लानो नुहैनो मोननाय बादि थ' साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव लोगोसे भिडिअआव मोजां गाज्रि जादों बेखौ नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन आरोना थ' बाय